सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गरमारा गुदि बर' थुनलाइ आफादा इं 2024 मायथाइनि 5, 6 आरो 7 जानुवारियाव सनाथि मायथाइ खुंनो थि खालामदों। फैगौ सनाथि मायथाइ खुंफुंनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव लुफुंनो गोनां नेरसोन खाम्फानि अन्थाइ खुन्थियाखौ दिनै गरमारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मुनिन्द्र नार्जारिनि आखाइजों लुजेननाय हाबाफारिखौ बेखेवनाय जायो। मख'जाथावदि दिनैनि बे मुंख्लं खाम्फा लुनायनि गायसनजेननाय हाबाफारियाव गरमारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सत्य सिंह नार्जारि, मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कुमुद बर', समाज सिबियारि सत्यनाथ ब्रह्म, बाबुराम बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसेनो मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव अन्थाइ खाम्फा लुजेननाय हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि एबा सनाथि मायथाइ खुंफुंनो लानाय बानजाय आफादनि आफादगिरि जैलेन बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। रादाबा जेबायदि जोंनि बे ओनसोलाव फैनानै बिथाङा जोंनि दिनै बे गल्डेन जुबलिनि मुंख्लं खाम्फा गायसनजेननाय थावनियाव फैनानै जोंनि गेजेराव जाबायदि रादाब लाफैदों बिनि थाखाय समनि रादाबखौ आङो दिनै बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावग्रोदों। लोगोसे जों मिजिं लाखिदों जोंनि बे फैबाय थानाय समाव जाबायदि गरमारा सान्थिपुर गुदि बर' थुनलाइ आफादा 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोर जानायखायनो जोङो दिनै खाम्फा गायसननायजों लोगोसे हाबाफारिखौ जागायजेनदों आरो जोंनि गुबुन गुबुन जों लोब्बा लाखिनानै जोङो लाइसिनिफ्राय लाखिनानै जारिमिननिफ्राय लाखिनानै सबिनरनिफ्राय लाखिनानै जों माखासे बिजाबबो सेबखांनो सानदों आरो फैबाय थानाय समाव जोङो जानुवारि दाननि 5, 6, 7 बे अक्ट'आव जोङो बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो आखायाव लादों। जों मिजिं खालामदों जे जोंनि बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय एरिया बेनि थाखायनो जोंहा जिखुनु जाथायथिनि बेबस्थायाबो मोजां नङा। अब्लाबो जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोङो राजनितिनि हान्जानि मानसिबो लिंगोन आरो जों गुबुन गुबुन आउटसाइड जोङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बाहेरनि MLA फोरखौबो जों लिंनो सानदों आरो जोंनि बे 50 बोसोराव जोङो बेसेबां मा मावबोखो आरो जोंनि ओनसोलाव मानो बेबायदि गोग्लैसोनानै थानाय बर' हारिनि जा जोंनि सिमां बे सिमांनि गेजेरजों जोङो माखासे जोङो बे लाइसिजों लोगोसे जारिमिनजों लोगोसे जोङो सबिनरजों लोगोसे जोङो बेफोर ओनसोलनि जा इतिहास बा जारिमिन बेफोरखौ जोङो फोरमायनो सानदों। लोगोसेनो आरो जोङो जोंनि ओनसोलाव सोलोंथाइनि गेजेराव जोङो जाबायदि मानसिनो बयनिख्रुइबो मोजां सोलोंथाइ नांगौ बेखायनो बर' थुनलाइ आफादनि नाजानाया जोंना सोलोंथाइ गैयाब्ला जोङो जेबो जौगानो हाया। बेखायनो जोंनि ओनसोलाव गुदि फरायसालि दंब्लाबो माखासे फरायसालि दङ। लोगोसेनो नोंथांनि सोंथि बायदियै आङो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिजों ब्लाबो दा जोंनि जिथुनिखि सोलोंथाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि गेजेराव थानाय गुदि फरायसालिफोरनि जिथु जेंना बे जेंनानि सायाव जोंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि ओनसोलाव फ्राय जोंहा दाखालि बावैसो जिफोर फरायसालि जादों बेफोर जाबाय टिउटर जानाय हिसाबै दिनैसिमबो बिथांमोना 10,000 आरो 12,000 दरमाहाजोंनो सोलिनांगौ जायो आरो थोजासे फोरोंगिरि गैया आरो जोंहा LP स्कुल दङ, जोंनि गुदि फरायसालि दङ, बे गुदि फरायसालिफ्रावबो जोंनिया थोजासे फोरोंगिरि गैया। बिनि थाखायनो जोंनि जा सोलोंथाइयाव जौगानांगौमोन बे जौगानाया जायाखै आरो लोगोसे जोंहा गेजेर फरायसालि दङ। बे गेजेर फरायसालिफ्रावबो जोंहा थोजासे फोरोंगिरि गैया। बे फोरोंगिरि गैयिनि थाखायनो जोंनि सोलोंथाइयाव जोङो माखासे जेंना सोरजिनायखौ जों नुबोदों। जों जिल्लानि जानानै गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि गुदि फरायसालिनि समस्याखौ लानानै सम सम जोङो सरखारजों माखासे खोथाफोरखौ जोङो सावरायब्लाबो दासिमबो माने साक्सेस जायाखै। बिनि थाखायनो जों उनफ्राव फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो RTE बेस खालामनानै सोलोंथाइ मोनथाय आयेनखौ बेस खालामनानै जोंनि बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय गथ'फोर बे गथ'फोरनि सोलोंथाइया जाहाथे मोजां जानांगौ आरो जा टिउटर हिसाबै जाय जोङो फरायसालिफ्रा गायसनजाबाय बिसोरो MDM मोनजाया। बे MDM होनना बुंनाया सुप्रिम कर्टनि राय बियो। गथ'आ मा दाय मावदों? गथ'आथ' दाय मावाखै। नाथाय सबबो सरकारि फरायसालिनि गथ'फ्रा जुदि MDM मोनजायोबा दिनै बे टिउटर जानानै सरकारा गनायनाय फरायसालिनि गथ'फ्रा दिनै MDMखौ मोनजाया।
बे NDM मोनजायैनि थाखाय बे दायनिगिरिया सोर? दायनिगिरिया गथ'फ्राथ' दाय मावाखै। बेखायनो जों नोंथांनि बे रादाबनि गेजेरजों जों फोरमायनो सानो जाहाथे बेफोरखौ जोंनि सोलोंथाइ मोनथाय आयेनखौ लानानै नायनानै जाहाथे बे ओनसोलनि टिउटराव गायसनजानाय फरायसालिफ्रावबो NDM मोजाङै होयो आरो लोगोसे जायखौ बुंदों जागायजेननाय अंगनबादि केन्द्र होनना बुङो दिनै बे ओनसोलाव दिनै 0 बैसोनिफ्राय लानानै 4 बैसोसिम 5 बैसोसिमहालागै बिसोरो अंगनबादियाव सोलोंथाइ मोननांगौ। बे सोलोंथाइजों लोगोसे बिसोरो मोनजानांगौ जि खायद'आनोखि पुष्टिकर खायद' होननानै बुङो। बिसोरो बेखौ जानानै जाहाथे भबिष्यत माने भारतनि मोजां रोंगौथि गोनां गथ' आरो मोजां मेलेमजिबि जानो हायो बेफोरबायदि खायद'फोरखौबो हरो। नाथाय जे दिनै बे ओनसोलफोराव नुनो मोनबाय बे अंगनबादि केन्द्रफ्राबो दिनैसिमबो गैया। जुदि गैयाब्ला दिनै होनबा जोंनि बिथांमोना बुंबाय थादोंब्ला सोलोंथाइया समान जानांगौ, हाजोआवनो था बबेबा हायेनावनो था सहर ओनसोलावनो था सोलोंथाइखौ समान मोननांगौ होनदोंब्ला होमब्ला बे ओनसोलावबो जाहाथे दिनैनि बे खाम्फा गायसननायजों लोगोसे जोङो खावलायो जे जोंखौ सरकारा सब समय माने जाहाथे नासयालासिनो जोंबो समान अधिकार मोननानै आरो बै गथ'फ्राबो समान सोलोंथाइखौ मोनगोन। आं बेखौनो दिनै बे खाम्फा गायसननायजों लोगोसे फैबाय थानाय गल्डेन जुबलिनि सोमोन्दै आरो लोगोसे बे आङो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै बेखिनि रादाबखौ बुंनाय जाबाय।